Guys, खुलुमबाय, good morning, welcome back to my YouTube channel. गिदिर लोगोफोर नै दिनै मैगं गायनो थिनदों एक्टरखौ नायलांदोलाय। नै सामब्रामा गिदिर गिदिरथार बिलाइ गिदिर गिदिरखौ गायबासो बिलाइआ गिदिर गिदिर जायो। सामब्राम गायनो नागिरदों। मैगङा जाहांबायमोन एसे। सानै जाग्लिगासिनो दङ। मोजां जाथारबाय मैगंखौ। अमा फिसाखौबो एसे होदों आरो मैया अमा होनबाय थानाया अमाखौ देखायनांसिगोन। मैया अमा फिसा होननानै दैसायाव हगारबाय थानाया अमा फिसाया लांबायमोन गग्रायाव खाहैनो। देखायनि र' फिसासा गवालपारायाव लायनाय अमा थावख्रि ना मा होनो, थावख्रि होनो नामा? राफोरफोरथ' अमाया। लोगोफोर जोंना मैगङा जाहांथारबाय। बिन्सआबो बारबाय। नैबे मुला रायखस मुला ना मा होनो, दुन्दिया फिसा फिसा दाख्लै खादासे फुबाय। कफियाबो नै थोबबोथारगौ। बै बैसां सिङाव लाफाजों लाइजोंमोन जायोना जाया? जायगायानो फिसा नालाय खुनुरुखुम। थ' अमाखौ देखायनोसै जोंना। मैया नों अमा होनबाय थानाया गायसमोननो अमा देखायनोसै ना। मा खालामामोन नोंलाय? नों बुरिनाय बायदि सिनस्रि साग्रा जाबाय। आयै दानो माथो नोंलाय 70 इयार्स जाबाय नामा नों? औ अमाया देखायनोसै। नों मैया अमा होनबाय थानाया गायसमोननो देखायनोसै। मैया पार्लाराव हास'हैजानाया खथ्थ' समायबायना गायसमोन। दिसानि खानायखौ नायना साबस्क्राइब खालामना हो, लाइक खालामना हो। नै जोंना सारा मैगं गायगासिनो। सामब्राम गायहैनो नागिरदों। अमाखौ देखायनोसै। चल' अमा नायनोसै अमा थावख्रि गवालपारानि। चल' थ' बैयाव खादोंथ' बाबाया। मा नाम? जाथारदोंथ' हिनजाव ना हौवा अमाया ओमफ्राय? हिनजावा मा दोनगौमोन सुटका? बागाना जोंना गय बागाना सुटकु मा जायो? ओंखाम जायोना मा जायो बेलाय? ना बिस्कुट जायो? सिगिनो नाङा दे गियैनि। नों बानायदो। नै लोगोफोर अमाया ओंखामबो जायो दालि ओंखाम जाहैदों। अमा नै बना जोंहा बिनिफ्राय अर सायनांगौ। नै आनैमोननि दैया बेयाव जिबौ थालाबायोलै। दैज्लाङाव बिराद गिदिर जिबौ थायो गायसमोन। नायनोबा फै होननानै। नायनोबा फै। हौवाखौ लांना दोननोसै जों। नोंसोरखौ लाइक खालायाबा। औ मामाया मैगं गायगासिनो। आनैया खावबावबो जिरायना दंगासिनो। हनै अमाया नायना फैखांबायना जों अमाखौ। सुटकु रानि ना राजाथाय? राजा। नै मैगङा जोंना मैगङा खालमासि। हौवायाबा राजा। जोबना देखायसै आं नोंसोरनो। जिरायनानै अमा मा खालायदों बेखौ देखायबाय थासै। मामाखौबो देखाय। मैगं गायनाया बुंखाबाय मामाया। मैगं गायनाया मामाना लायालाय ओरै बोरियावबा मोजां जाथारसिगौमोन बे। फुख्लु जानानै जि आराम देरबाय। स्राय मैगं गायनो दुन्दिया मुला मोदोम। जिरायगासिनो जोङो नैबिदियाव बिदियाव। मैगङाबो गैला मैगं हैनै अमाया बैयावसो दं।
नुखांबाय नोंसोरो आरो मा देखायनो बोरो मामायालाय हिरि बियावसो बेलाय मैगं ओंखाम खबसिगोन बे मामाया दाना नों दाबो सुइटार गाना ओमफ्राय गोजाङानो नै मामाया सामब्राम हादों सामब्राम होदों मामाया सामब्राम पियास गोजा गोजा नै मामाया नै बेलाय कबिया मेरला मैगं दं जोंहानाव जाजाथ'वाखै खिन्थु दालाय जाजाथ'वाखै खिन्थु नै मामाया जोंना खिगासिनो मामाया नै जोंना बिल्डिंआहाय 1 2 3 4 5 6 7 खिन्थाजोब्बाय बै अमा दोनग्रानि साइडथिं थांगासिनो बिनिफ्राय देखायसै नै बाला नै नुबाय दा बालाखौ अन्थाइबो दं र' देखायनो आदै गोलैलासो बायजाया नै अन्थाइ र' अन्थाइ गुफुरबो दं साला बावनो अन्थाइ नैबेलाय अन्थाइ बोरो आखायालाय इलाय नुबाय दा आं अन्थाइजों गेलेसोगारो मिथिगौ नै लाखासैबो आं लाखासेया अन्थाइ गुफुरखौ लाबाय आं नायबाय थादो नै लाबावबाय गुफुरथारना नैबेलाय खनगासिनो नामा नोंसोर आयदै बे मोजां नङालै अन्थाइ खननायखौसो देखायबायलै माथोलाय अन्थाइ गुफुरा लाबाय जायखिजाया मोजां नुदोंना गुफुरखौ नैबेबो मोजां नामा खिन्थादो बिसोरखौ अन्थाइखौ नोंसोरनोबो नांगौबा बिदि अन्थाइ लाइक खालाय शेयारिं मोनथिबाय खरिसे दे होमबालाय बानायबावगोन रा दे